बैनि फुराना गोजाम लिडारफ्रा दिनैहाय सोरबाया नांगोलाव थांनांबाय माबा मोनगोन आसा खालामनानै, सोरबाया बिजेपियाव थांनांबाय, सोरबाया गोसो बायनानै न'आव जिरायनानै थानांबाय, सोरबाया माबा मोनगोन साननानै इउपिपिएलआव दाबो दं। बिथांमोनखौ रावबो सिनाया, रावबो बिसिनि माबायाव गैया। क'क्राझारनि जोंबादि गायसनगिरि गाहाय नेहाथारिफोरखौ फोथायनानै लानो हालायलायै हारसिङै मावखो ना लोगोजों मावखो बाहाय आंहा सन्देह थादों। देबोरगाव समस्तिखौ बिसार्जन जे खालामबायथ' खालामबाय, बावबो थिगैनो दं। दा मानो बिसार्जन खालामखांनायनि उनाव बेनो प्रुफ मा बिसार्जन खालामखो, माखौ फोसावहरखो, माखौ फोजावहरखो जुदि सोंनाय जायो, नैबे नाम्बार 1 मोनसे जुक्ति आं बेखौ होनो नागिरगोन। जोंना मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा देबोरगावनो गोसो मोदोम थैयै अरै गेलेनो लुबैनानै देबोरगाव समस्तियाव ओंखारबोदोंमोन। हठात मानो गोमानांखो बिथाङालाय? मा खारनाव गोमानांखो? बे गिदिर मोनसे सोंथि। बिथाङा बेखौ बुंनो नाजादों, आं 1 क'ति खरस खालामबा हाग्रामा 10 क'ति खरस खालामगोन होननानै मानसिफोरनि गाव गोमानायनि मोनसे खारनखौ बेजों दिन्थिनो नागिरदों। That is not valid जुक्ति, बे जुक्ति नङा बे। That is not valid logic। बिथाङा सासे एमएलए आरो सायख'सारि होनो जायखौ सागानखारि, आरो बिथाङा सासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरि। बे एथ' नहा लजिकजों रावबो लाया बे नहा लजिकखौ। जाय हक बिथाङा सालाखाथियाव थांनांबाय, नाम्बार 1। द्वितीयते आं गोलाव बाथ्राखौ बुंला, माबानो जासिदोंमोन, आब' प्रतिभानो जासिदोंमोन, आब' बिना गयारिखौ जासिदोंमोन देबोरगाव माव गेलेनो थाखाय, नाथाय बिसोरबो गेलेयाखिसै। खाम्फा बरगयारि मानाव गेदेर डिपुटि चिफ आगोलनि बिथाङा दा गेलेनानै दं। बिथाङा गेलेदोंब्लाबो अल्टारनेटिभ अपसन लानायनि गेजेरजोंसो दिनैहाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया देबोरगाव समस्तियाव गेलेदों। That means what? मा बुजायनो नागिरदों बियो? मानाव गेदेर लरेन्स इस्लारिया खारखेबाय, खाम्फा बरगयारिया अल्टारनेटिभ अपसन नङाबा गेलेनो हाया, आरो बैसोर आब' सानैयाबो गेलेनो हायाखिसै। दिनै बुद्धदेब मोसाहारिखौ गोदोनाव सेबनानै गेलेनांगौ बुंनो नागिरदों। माने बै सिगाङाव हाखर जावनानै दं बुद्ध, बेयाव नोंना एसे आद्रा दंबावो, थांनानै थानाया बेहाय बाज्रुमनानै दुब्ला थैहैदो होननाय जादों नामा लिडारफोरना? आं नैबे बाथ्राखौ कुइसन खालामदों। दा जायखि जादोला आङो एसेबांखौ बुंथ'वाखैमोन, नाथाय दिनैहाय केम्पिंनि नामाव आंखौ गाहाय थाखोनि जिफोर लिडारफोर ओरैबादि नेग्लिजेन्सि भाषा बाहायनानै केम्पिं खालामगासिनो दं। आंहा बुंनांगौ गैया, देरहानाय जेननायावथ' बिदिया बुंगोन, खिन्थु सैथो बाथ्राखौ आङो प्रमद बर'निसिम बिनि थाखायनो आं कुइसन खालामदों। बुं, मानो थाखाय बाव देबोरगावआव गेलेनो केन्डिडेट मोनाखै? बे सैथो बाथ्राखौ बुं, अब्लासो आंखौ दाय होनायनिफ्राय बारग'गोन। दा बे बाथ्रा जायखि जादोला दिनै बेफोर खारननि थाखाय आङो इउपिपिएलनि जि नीति, बे नीतिखौ मोजां मोननो हायाखै। कनफिडेन्सआव लालायलायनायनि गेजेरजों, रायलायलायनायनि गेजेरजों आङो दल टेक खालामदोंब्लाबो, बिबान एंगारदोंब्लाबो नेबाय थादोंमोन। नमिनेशन फाइल होनायावबो आं नेदोंमोन, नाथाय प्रमद बर'आ आंखौ खेबसे लिंनानै रायलायनांगौ अनुभब खालामाखै, खेबसे फन कल खालामनांगौ अनुभब खालामासै। गैयाथाय गैया 5 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव बिनि खेबसेबो कल रेकर्ड आंनाव गैया। बिराद बिजि जाम्बा होननानै मिथिनो मोनब्ला बिसोरो आंखौ बै समाव हाग्रामाजों गेलेनांगौ जैगथा होननो नाङामोन, आंखौ गेलेहोनोबो नाङामोन। दिनैसो मानो आंनि जाम्बाखौ बुजिफैदों नामा? जुदि बुजिदोंब्ला
दा बिनिखाय आङो बारे बार उइद्र खालामनायावसो आंखौ नारसिनदों मैयाबो फैबावदों आंखौ खुलुमफैदों बे थिनहरदों ना मादों प्रमद बर'आ थिनहरगोन माखा आंखौ अफिसाव फैनानै खुलुमदों नों सिरि थादो होननानै मिनिदों आंनोनो नमिनेटेड एमसिएलए होनोनो हारसा मानसि बिसोरजों थिनहरजाखो ना माखो टिम मोनसे लानानै फैदों इउपिपिएलनि स्टुपिड ननसेन्स बुरबक होनदों आङो नों आयेन मिन्थिगौ सोर सोर नमिनेटेडआव फैनो हायो होननानै हाया ना माना मोखां सोम आं सिदा बाथ्रा बुङो जानला मानला फिसा फिसौ मानसिजों आंखौ फाथायनानै बिदि दा खालामथों हा इउजिदाया आंनो फन हरनानै आंखौ लिंहरनानै रायलायोमोनब्ला आं रायलायगौमोन प्रमद बर'आ आंखौ लिंहरनानै आंजों रायलायोमोनबा आं रायलायगौमोन जेरै लरेन्स इस्लारिमोनहा अल्टारनेटिभ अपसन लानानै बेरायनानै थांबाय दिनैहाय बरगयारिया जोंहा दाङरियाया अल्टारनेटिभ अपसन लानानै देबरगाव गेलेबाय आंनो सिटनि माबानि अपसन नाङामोन आङो मोनब्रै मोनबासो मोनसे सर्त दंमोन मा होनोमोन बे सर्तखौ दाबि दंमोन नाम्बार 1 आव दाबिया जाहैबाय आंना देबरगाव समस्तिनिफ्राय नमिनेटेड एमसिएलए दिखांनानै इएम खालामनांगौ आरो बे इएमखौ मोजां डिपार्टमेन्टआव इएम होनांगौ आरो बे इएमखौ आं जायनि नाम लागोन बेखौसो होनांगोन आरो बे डिपार्टमेन्टनि आंखौ एडभाइजार होनानै दोननांगोन बे अल राउन्ड इएम बाट क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बियो आंनो 75% पावारखौ हगारना होनांगोन 25% बे क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बे इएम जागोन मानो आङो बे देबरगाव समस्तिनिल' लिडार नङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट साब डिभिजननि मोनसे समनि आं लिडार इउपिपिएलनि न' लुजेनग्राया आं क'क्राझार जिल्लायाव गारोमा गावब्लालायनाय दिनै इउपिपिएलनि जै होनदों किन्तु बे जै होग्रा जेननाया आं बुद्धदेब मोसाहारि क'क्राझारनि एनआरएल जि पेट्रल पाम्प बे सेराव जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे मिटिं लादों आरो सेन्ट्रेल लिडारफोरखौ जों लिंहरदों बे मिटिङाव आंनो गिबि खेबनि थाखाय इउपिपिएलनि जै होननानै जै दहमनि होजेनदों नाथाय आं बेखौनो बुंनो नागिरदों बेजों आंहा बाहायबोनाय मानसि दं सालाखाथि ब्लक बावखुंग्रि ब्लक फकिरागाम ब्लक दतमा ब्लक बनरगाव ब्लक आरो देबरगाव ब्लकआवथ' दंखासै बैनि फुराना गोजाम लिडारफ्रा दिनैहाय सोरबाया नांगोलाव थांनांबाय माबा मोनगोन आसा खालामनानै सोरबाया बिजेपियाव थांनांबाय सोरबाया गोसो बायनानै न'आव जिरायनानै थानांबाय सोरबाया माबा मोनगोन साननानै इउपिपिएलआव दाबो दं बिथांमोनखौ रावबो सिनाया रावबो बिसिनि माबायाव गैया हा बिथांमोनहा ना मान मोनखो ना सन्मान मोनखो इउपिपिएलआव थासेयावबो बिसोर सा सुबिदा जेबो गैया